Hi friends, welcome to Elkar Production YouTube channel. This is Mr. Alke. Dini sauraigan UP TET Upper Primary TET exam ni Social Science ni gobang important mounse lesson be jabai Rise and Growth of British Power in India. Tamane Bharotao British ni goho bangnai aro barainai. So be Social Science ni Upper Primary TET ni gobang important mounse lesson. Adini be lesson ni points फोरखौ ओरैबायदि थरलि नायगोन माने ओरैबायदि डिटेल्सआव नायगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायखांनायनि उनाव ओरैबायदि मोनसेबो क्वेश्चन थानाय नङा जायखौ नोंथांमोना बे लेसननिफ्राय फैनाय एन्सारखौ होनो हानाय नङा सो एभ्रि क्वेश्चन आरो एन्सार नोंथांमोना बेनिफ्राय फैनायखौ सलुशन खालामनो हागोन सो आंनि भिडिअखौ नायबाय थादों नोंथांमोना आरो आं नोंथांमोनखौ बुंखानो नागिरदों आंनि भिडिअ नायनाय गुबुननि बिजाब नायनाय गोबां डिफरेन्स दं बेयाव मानोना आंनि भिडिअखौ नायब्ला नोंथांमोना मोनफ्रोमबो टपिकनि माने डिटेल्स बाथ्राफोरखौ थख' बुजिना मोनगोन आरो जायखिजाया क्वेश्चन फैया मानो बेखौ नोंथांमोना बुजिनानै मोनगोन आरो नोंथांमोनखौ आं बुंखानो नागिरदों आरोबाव मोनसे बाथ्रा आंथ' भिडिअखौ होबाय थागोन ससियेल साइन्सनि पेडागजिनि बायदिसिना मेथ्सनिबो होयो आं बायदिसिना साबजेक्टफोरनि आं भिडिअ होयो नाथाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नेबायल' थायोब्ला आं गासैबो साबजेक्टनि भिडिअफोरखौ आं होजोबनो हायाबो जानो हानाय स' बेनिखायनो नोंथांमोना आंनि जास्ट आंनियाव माबायदि भिडिअ खालामदों बे भिडिअनि फर्मुलाखौल' नोंथांमोना लादों जेरैबायदि आं मोनसे बुंदों दा हमना ला रेगुलेटिं एक्टखौ नोंथाङा माबायदि फरायनो ओरैनो थख' फरायलांबाय थाबा जाया आं माबायदि निउ लिरदों बेबायदि थख' लिरख'नानै ला नोंथांमोना फारसेबा ओरैनो माने फरायबानो जाया जे हमना ला आं नोंखौ एग्जाम्पल नायदों हमना ला जों रेगुलेटिं एक्ट दं नैबे मोनसे रेगुलेटिं एक्ट अफ 1773 रेगुलेटिं एक्टखौ हमना ला नोंथाङा सायख'नानै लाबाय बेखौ ओरैनो थं फरायनानै 5 मिनिट बा आधा घन्टा फरायजोबबा जाया नोंथाङा मोनसे ओरैबायदि मोनसे डिसिसन लाखानांगोन येस आं दा रेगुलेटिं एक्ट 1773 फरायनो नागिरदों बेयाव नोंथाङा मा मिथिनांगोन बेयाव फरायनायनि सिगाङाव नोंथाङा डिसाइड खालाम बेनिफ्राय नोंथाङा माखौ रोंख'नो माखौ सोलोंनो बेखिनि बाथ्रायानो जाबाय नैबायदि बाथ्राखौ नोंथाङा सिगाङावनो डिसिसन लाखानांगौ आं बेनिफ्राय मा सोलोंगोन आं बेनिफ्राय मा पइन्टखौ लिरख'ना लागोन बेनो जाबाय आं नोंथांखौ बुंनो नागिरदों बे जाबाय नाम्बार 1 रेगुलेटिं एक्ट 1773 आ मा सोर खालामनाय माब्ला खालामनाय बिनि सुबिदाफोरा मा साक्सेस जानाय ना जाय बेखिनि बाथ्राखौ डिटेल्स मोननो थाखायसो फराय ओरैनो थं फरायलांबाय थानानै जेबो खामानि गैया बेयाव स' बेबायदि फरायनायनि सिगाङावनो डिसिसन लाखा आं बे लेसननिफ्राय मा रोंनांगोन बे लेसननिफ्राय मा क्वेश्चन फैगोन बेखिनि बाथ्राखौ अलवेज फरायनायनि सिगाङावनो गोसोखांग्रो बेनि उनावसो पेराग्राफखौ फै जों दाना फरायनोसै रेगुलेटिं एक्टखौ आङो इंराजिजोंनो लिरबाय हयथ' बेनि फिसारफोरखौ मिथिबानो जागोन बर'आवबो हयथ' बेखौनो लिरगोन रेगुलेट माने सामलायनाय मोनसे एक्ट बियो ब्रिटिशफोरनि दाना जों नायनोसै बे रेगुलेटिं एक्टआ माब्ला जादोंमोन गोसोआव लाखिथारनांगोन बेयो 1773 आव जादोंमोन दाना बे ब्रिटिशया खालामनाय मोनसे एक्ट एबा आयेन बे आयेना बोरैहाय जाखांदोंमोन बिनि बेकग्राउन्डखौ नायनि जोङो बिनि थाखोमानाय उन जाहोनखौ नायनि जोङो थाखोमानाय जाहोनखौ नायनि मानो जाखांदोंमोन बियो जाहोन इंराजि जाहोन लिरदों बेकग्राउन्ड बा इंराजि बेकग्राउन्ड होनदों दाना ओनसोल फेहेरनायनि थाखाय माने जेब्ला ब्रिटिश ईस्ट इंडिया कम्पानिया भारताव सासन खालामफैदोंमोन बिसोरो मोनसे थि जायगाखौल' सासन खालामनानै थानो लुगैयाखैमोन आरो बिसोरो गावसोरा जि सासन खालामदोंमोन बे सासननायखौ मोनफ्रोमबो भारतनि खना खनला गोसार होनो नाजादोंमोन आरो बेनि थाखायनो बिसोरो रेगुलेटिं एक्टखौ गिबि आयेन हिसाबै बानायदोंमन गिबि आयेन बियो 1773 रेगुलेटिं एक्ट 1773 आ ब्रिटिशया बानायनाय गिबि आयेन बियो नाम्बार 2 आ जाबाय मा नाम्बार फर्स्ट पॉइंटआ जाबाय मा ओनसोल फेहेरनो थाखाय फर द एक्सपेंशन अफ एरिया एक्सपेंशन खालामनो थाखाय रेगुलेटिं एक्ट बानायदोंमोन ओमफ्राय नाम्बार 2 आव मा दङ नाम्बार 2 माने सेकेन्ड नाम्बाराव ईस्ट इंडिया कम्पानि खामानि मावग्राफोरनि गेजेराव बांद्राय कारापसन जानाय ईस्ट इंडिया कम्पानि एमप्लयिफोरनि गेजेराव गोबां कारापसना बारानिफ्राय बारा बारायलांगासिनो दंमोन 1773 नि सिगाङाव 1773 मायथाइनि सिगाङाव ईस्ट इंडिया कम्पानिनि मावख'गिरि एमप्लयिज अफिसारफोरा गोबां काराप्टेड जालांबायमोन आरो बै कारापसननि जि सिचुएशन थासारि बे थासारिखौ फोजोबस्रांनो थाखाय नै रेगुलेटिं एक्टखौ बानायनाय जादोंमोन जाहोना माखासे दं जाहोनखौ आं इम्पर्टेन्ट जाहोनफोरखौ बेयाव मख'नाय जादों नेक्स्ट जाहोनखौ नायनि जोङो नेक्स्टआ मा बियो गोग्गो न्यायारि खुंथाय गैयै खुंथायनि आंखाल थारमाने मा ईस्ट इंडिया कम्पानिनि जिथु खुंथाय एडमिनिस्ट्रेशन बे एडमिनिस्ट्रेशना थारमाने पावारफुल जायाखैमोन आरो बे मानो पावारफुल जायाखैमोन माने जितु ईस्ट इंडिया कम्पानिया भारतखौ सासन खालामदोंमोन नालाय गिबियाव
स' इस्ट इन्डिया कम्पानिनि जितु एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम बे एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमा लोरबांनिफ्राय लोरबां जालांबाय थानायखौ ब्रिटिशा नायना थानो हायाखैमोन ब्रिटिश सरकारा थारमाने इस्ट इन्डिया कम्पानिनि जि खुंथायनि लोरबांथि बे लोरबांथिखौ नायनानै थानो हायाखैमोन बेनिखायनो बे ब्रिटिश ईस्ट इंडिया कम्पानिया बेखौ थारमाने आयेननि गेजेरजों मा खालामदोंमोन बे रेगुलेटिं एक्ट खालामदोंमोन आरो रेगुलेटिं एक्टनि गेजेरजों मा खालामदोंमोन जोङो मोनलांबाय थागोन नै दाना नेक्स्टआव मिरुआरि गोहोनि आंखाल माने मा ईस्ट इंडिया कम्पानियाथ' भारतखौ सासन खालामदोंमोन दाना ईस्ट इंडिया कम्पानिया भारतखौ सासन खालामनाय समाव थारमाने ईस्ट इंडिया कम्पानियानो सुप्रिम अथरिटिमोन बेखौ जेबो रेगुलेट खालामामोन ईस्ट इंडिया कम्पानिया इच्छा मथे भारतखौ सासन खालामोमोन किन्तु मा खालामबाय रेगुलेटिं एक्टनि गेजेरजों मा खालामबाय ब्रिटिश गभर्नमेन्टआ थारमाने ईस्ट इंडिया कम्पानिखौ रेगुलेट खालाम हरनायसै नैबे आयेननि गेजेरजों थारमाने बे आयेननि गेजेरजों मा खालामबाय ब्रिटिश गभर्नमेन्टआ थारमाने बै ईस्ट इंडिया कम्पानिखौ रेगुलेट माने सामलाय हरनायसै आरो बे आयेननि गेजेरजों बेनिखायनो मिरुआरि थारमाने मिरुनिफ्राय खुंहरबाय आरो बिसोर डाइरेक्ट ईस्ट इंडिया कम्पानिखौ डाइरेक्ट सुप्रिम अथरिटि होआलाबासिनो बिसोर डाइरेक्ट ब्रिटिशनिफ्राय मोनसे मिरुनिफ्राय सेन्टारनिफ्राय बिसोरो सामलाय हरनायसै थारमाने सामलाय हरनो लानायसै आरो लानो थाखायनो बे रेगुलेटिं एक्टखौ बानायनाय जादोंमोन नायनोसै नेक्स्टआव मा दं कम्पानिनि रांखान्थि हालोदा जोबोर गाज्रि जादोंमोन आरो 1773 1773 मायथाइनि सिगाङाव माने बै समफोराव गोबां माने जितु ईस्ट इंडिया कम्पानिनि रांखान्थि हालोदा फाइनान्सियेल कन्डिशना गोबां अवर्सनिफ्राय अवर्स जालांदोंमोन आरो बै जितु रांखान्थि हालोदा गाज्रि जानायखौ ब्रिटिश गभर्नमेन्टआ नायना थानो हायाखैमोन ओमफ्राय नेक्स्ट पइन्टआ मा कम्पानिया 1769 मायथाइयाव हायदार आलीनि आखायाव जेनो आरो जेब्ला हायदार आलीजों मोनसे दावहा जादोंमोन ईस्ट इंडिया कम्पानिजों हायदार आलीजों बे कम्पानिया हायदार आलीजों जेननांदोंमोन आरो हायदार आलीजों जेननायखायनो बियो बे कम्पानिया रांखान्थि हालोदा थासारिया गाज्रि जालांदोंमन आरो बेनिखायनो ब्रिटिश गभर्नमेन्टआ बे रांखान्थि कम्पानिनि ईस्ट इंडिया कम्पानिनि रांखान्थि हालोदा गाज्रि जानायखौ थानो हायाखैमोन आरो ईस्ट इंडिया कम्पानिनि गेजेरजों बियो ईस्ट इंडिया कम्पानिनि खामानिखौ गावसोरनि आखायाव लांदोंमोन थारमाने दा थांसै नेक्स्टआव गिलु बालु आदारनि आंखाल नुजाथिनाय जेब्ला दावहा जाबाय हायदार आलीजों जेनबाय रांखान्थि थासारिया गाज्रि जालांबाय गोबां रांखान्थिनि आंखाल गोबां आदारनि आंखाल नुजाथिबाय माने फेमाइन अकार जाबाय बेयाव स' बे फेमाइन अकार जानायाव माने डाइरेक्ट ब्रिटिश गभर्नमेन्टआ आखाइ फुला हरनायसै नेक्स्ट जाहोना मा जाबाय कम्पानिनि ब्रिटिश सरकारनिफ्राय 1 मिलियन पाउन्ड रां दाहार लानाय 1772 थारमाने ईस्ट इंडिया कम्पानिनि रांखान्थिया ओरैबायदि गाज्रि जालांबाय बे गावनि कम्पानिखौनो सालायनो थाखाय बियो ब्रिटिश गभर्नमेन्टनिफ्राय 1779 मायथाइयाव माने लन लानायसै आरो बै लन लानाय कन्डिशनखौनो ब्रिटिश गभर्नमेन्टआ माने नायनानै थानो हायाखै आरो ओरैबायदि रांखान्थि हालोदा गाज्रि जाबाय माने बिसोरो सोलिनो हायैनि ब्रिटिश गभर्नमेन्टनिफ्रायसो लन लानो गोनां जादोंमोन आरो बेखौनो ब्रिटिशफोरा गिनायसै बिदिबा कम्पानिनि हालोदाथ' बिराद गाज्रि जालांबाय थायोबाथ' जों भारतखौ सासन खालामनो हानाय नंलिया भारतआथ' जोंनि ईस्ट इंडिया कम्पानिनि सासन खालामनायखौ होख्रांना हरसिगोन बै बुस्थुखौ गिनानै ब्रिटिश गभर्नमेन्टआ बै रेगुलेटिं एक्टखौ बानायदोंमोन आरो रेगुलेटिं एक्टनि गेजेरजों बिसोर मा खालामदोंमोन भारत ईस्ट इंडिया कम्पानिनि खुंथायखौ गोख्रोंसिन खालामदोंमोन थारमाने स' भेरि इन्टारेस्टिं बियो मिथिनो गोनां बाथ्रा दा बेबायदि जोङो थख' बुजिलांनांगोन थारमाने आरो बेसो आसल बेबायदिसो फरायनांगोन दा जों थांनोसै जोङो थख' नायलांबाय थानि एसे थाब नायलांनि नङा होमबा बर' नालाय बुजि मोनगोन नङाबा भिडिअ एसे गोलाव जागोन आरो नैबे भिडिअनि लास्टाराव आङो कुइसन एन्सार डिसकास खालामगोन बे रेगुलेटिं एक्ट बा बे आयेनफोरनिफ्राय माबायदि कुइसन फैयो बे लेसननिफ्राय माबायदि कुइसन फैयो बेखौ जोङो एकदम थरलि जोङो फारसेनिफ्राय जोङो फारि सावरायलांगोन दाना जों नायनोसै प्रभिजन अफ रेगुलेटिं एक्टफोरनि सुबिदा माने बे आयेननि गेजेरजों मा खामानि मावनो लादोंमोन आरो मा खामानि मावनाय जादोंमोन बै बुस्थुफोरखौ जोङो नायनो दाना से नाम्बाराव दं बे आयेना बेखौ मिथिग्रोनांगोन फार्स्टआव बे आयेना 10 जुन 1773 खालि खामानि माने एक्जिकिउसन जादोंमोन आरो इंराजियाव बुंगोमोन जोङो दिस रेगुलेटिं एक्ट केम इनटु फर्स अन 10 जुन 1773 थारमाने कार्यकरि जादोंमोन माने खामानि मावफुंजेनदोंमोन आरो एक्जिकिउसन खालामजेनदोंमोन आरो 10 जुन 1773 खालि नम्बर 2 खौ नायनो जोङो नम्बर 2 आ मा रेगुलेटिं एक्टनि खोन्दो 13 नि दहाय लानानै ब्रिटिशनि राजाया कलकातानि फोर्ट उइलियामाव जौसिन बिजिरसालि एबा सुप्रिम कोर्ट गोजौसिन बिजिरसालि जानांगौ बियो गोजौसिन बिजिरसालि गायसनदोंमोन कलकातायाव जे सुप्रिम कोर्ट गायसनबाय 1774 बे 1774 आ नै रेगुलेटिं एक्टनिनो मोनसे थांखि आजावनायमोन माने रेजुलेसन लानायमोन स' बेखौ माबा दानाय जादों रेगुलेटिं एक्टनि सेक्सन 13 मथे
13 सेक्शन मते कलकातायाव कलकातानि उइलियाम फर्डआव कलकातानि उइलियाम फर्डआव 1774 मायथाइयाव सुप्रीम कोर्ट गायसननाय जायो आरो बेनि डिसिजनखौ रेगुलेटिंग एक्टनि हेफाजाबजों लानाय जादोंमोन। थांनोसै नेक्स्टआव 3 नम्बर पॉइंट्सआ मा बिराद इम्पोर्टेन्ट बियो 3 नम्बर पॉइंट्सआ जाबाय मा सार इलिजा इम्पेयानो गिबि गाहाय बिजिरगिरिमोन। सुप्रीम कोर्टनि फर्स्ट चीफ जस्टिसआ जेब्ला कलकातानि उइलियाम फर्डआव रेगुलेटिंग एक्टनि हेफाजाबजों 1774 आव जेब्ला सुप्रीम कोर्ट गायसनबाय आरो बै सुप्रीम कोर्टनि गाहाय आरो गिबि गाहाय बिजिरगिरिया जाबाय सार इलिजा इम्पेमोन। माने सुप्रीम कोर्टनि चीफ जस्टिस फर्स्ट चीफ जस्टिस ऑफ सुप्रीम कोर्ट ऑफ सुप्रीम कोर्ट ऑफ कोलकाता इन उइलियाम फोर्ड कोलकातानि उइलियाम फोर्डआव थानाय सुप्रीम कोर्टनि गिबि चीफ जस्टिसआ सार इलिजा इम्पे। सो भेरी इंटरेस्टिंग गोसो लाखिनांगोन बेखौ दाना जोङो नाम्बारफोराव थांसै। नाम्बारफोरा मा गासैबो बिजिरगिरिफोरा इंलेन्डनि जानांगौमोन दे खिन्थु गोसो लाखि जे सुप्रीम कोर्ट जिथु गायसनबाय बे सुप्रीम कोर्टनि बिजिरगिरिफोरा गासैबो इंलेन्डनिफ्राय फैनायमोन इंडियानि खासेयाव बाहागो मोनामोन बेयाव। थांनोसै नाम्बार 5आव मा दङ बम्बे आरो माद्रासखौ बेंगलनि गाहाय रायजो बेंगिरि सिङाव लाबोदोंमोन बा साबअर्डिनेट खालामदोंमोन। नैबे बिराद इम्पोर्टेन्ट मोनसे पॉइंट बे रेगुलेटिंग पॉइंटनि गोबां इम्पोर्टेन्ट मोनसे पॉइंटआ जाबाय नै नाम्बार 5आ माने बम्बे आरो माद्रासआ मोनफा प्रेसिडेन्सिस बे समाव मोनथाम प्रेसिडेन्सि दङमोन मोनथाम ओनसोल दङमोन मोनथाम राजाजों खुंजानाय ओनसोल दङमोन नैबे बम्बे बेंगल आरो माद्रास। सो माद्रास बेंगल आरो बम्बे बे मोनथाम प्रेसिडेन्सिसा बेंगल माद्रास आरो बम्बे मोनफा इंडिपेंडेंट प्रेसिडेन्सिस बे ओनसोलमोन बिसोर राजा खुंजानाय खिन्थु मा खालामबाय बे रेगुलेटिंग एक्टनि गेजेरजों नै बम्बे आरो माद्रासखौ नै बेंगलनि वेस्ट बेंगलनि सिङाव लाना फैनाय जायो माने वेस्ट बेंगलनि साब अर्डिनेट खालामनाय जायो माने बिसोरो नै बेंगलनि प्रेसिडेन्सिखौ पावारफुल सिन खालामबाय आरो बे बेंगलनि प्रेसिडेन्सिनि सिङाव नै माद्रासआ आरो बम्बेनि प्रेसिडेन्सिया सालायनो गोनां जानाय खालामो बे रेगुलेटिंग एक्टनि गेजेरजों माने नैबे बेंगलनिया लिडार जाबाय आरो नैफोरो साब अर्डिनेट जाजोब्बाय आरो बिनि सिङाव खामानि मावनांगोन आरो बिसोरो लेङाइ जाजोब्बाय आरो बिसोर प्रेसिडेन्सिसफोरा स' बेबायदि खालामदोंमोन। दा थांनोसै 6 नाम्बारा मा दं 6 नाम्बाराबो इन्टारेस्टिं 6 नाम्बारा थाखानाय रायजो बेंगिरि बिफाननि मानखौ फोजौनाय गाहाय रायजो बेंगिरि गभर्नर जेनेरेल खालामदोंमोन आरो नैबे बिराद इम्पोर्टेन्ट मोनसे पॉइंट रेगुलेटिंग एक्टनि बेयो जाबाय मा सिगां मा दंमोन गभर्नर अफ बेंगल दङमोन। फार्स्ट गभर्नर अफ बेंगला सोर मिथियो नोंथांमोना फार्स्ट गभर्नर अफ बेंगला जाबाय फार्स्ट गभर्नर अफ बेंगला जाबाय रबार्ट क्लिफ फार्स्ट गभर्नर अफ बेंगला रबार्ट क्लिफ बेनिफ्राय सेकेंड गभर्नर अफ बेंगला जाबाय नै वारेन हास्टिं किन्तु वारेन हास्टिंनि समायावनो मा खालामनायसै जितु गभर्नर अफ बेंगल नाय पोस्ट बे गभर्नर अफ बेंगलखौ फोजौनानै गभर्नर जेनेरेल होननानै मुं दोनो बिमुंखौ सोलायो थारमाने वारेन हास्टिंनि समावनो बिनिखायनो वारेन हास्टिंआनो गिबिसिन गभर्नर जेनेरेल अफ बेंगल ओमफ्राय बियो सेकेंड माबाबो जायो माने सेकेंड गभर्नर अफ बेंगलाबो वारेन हास्टिंआनो आरो जिहेतु वारेन हास्टिंनि समायावनो बे गभर्नर अफ बेंगलनि मुंखौ सोलायनानै गभर्नर जेनेरेल अफ बेंगल दोननाय जाबाय बिनिखायनो वारेन हास्टिंनि समायावनो खालामनाय जाबाय नालाय बिनिखायनो वारेन हास्टिंआनो बयनिख्रुइबो फार्स्ट गभर्नर जेनेरेल अफ बेंगल बिराद इम्पोर्टेन्ट पॉइंट टेट एग्जामल' नङा बियो जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामावनो फैयो स' भेरि इन्टारेस्टिं बेखौ ओरैनो मुं लायखानांगौ बेखौ टेटआव फैबालागै दा फै बेलेग कम्पिटिटिभ एग्जामनि थाखायबो गोनां बियो। दा नाम्बार 7आव मा दङ ओंखायनो वारेन हास्टिंआनो नै बेयावनो लिरदों दा बुंनाय बाथ्राखौ वारेन हास्टिंआनो गिबिसिन गाहाय रायजो बेंगिरिमोन माने गभर्नर जेनेरेल अफ बेंगलमोन आरो बिथाङानो जोबथा बेंगलनि रायजो बेंगिरिमोन आरो बिनो लास्ट गभर्नर अफ बेंगलमोन लास्ट बियो जितु फार्स्ट गभर्नर हिसाबैसो बिबानाव हाबदोंमोन गभर्नर अफ बेंगल हिसाबैसो बेनिफ्राय बिनि समायावनो गभर्नर बेंगलखौ फोजोबनानै गभर्नर जेनेरेल अफ बेंगल खालामबाय नालाय बिनिखायनो बिनो मा जाबाय जोबथा गभर्नर अफ बेंगल जाबाय आरो खायसे बुंदों नोंथांमोना खिलिमोलि मोनदों नामा खिलिमिलि मोननाङा बेयाव आं मोननै बाथ्रा बुंबाय थादों फार्स्टआव थारमाने नैबेसोमोन गभर्नर अफ बेंगलसो होनना बुङोमोन फार्स्ट गभर्नर अफ बेंगला रबार्ट क्लिफमोन गभर्नर अफ बेंगल किन्तु बे गभर्नर अफ बेंगला बिबाननि नाम नालाय बे बिबाननि नामखौ रेगुलेटिंग एक्टनि हेफाजाबजों थारमाने गभर्नर अफ बेंगलखौ सोलायनानै गभर्नर
गभर्नर जेनेरेल अफ बेंगल नै बायदिनिया गभर्नर जेनेरेल अफ बेंगल होननानै मुं दोनो थारमाने आरो बे बिमुंखौ गभर्नर जेनेरेल अफ बेंगल बे बिमुंखौ मोननाय फार्स्ट रायजो बेंगिरियानो जाबाय वारेन हास्टिं बेनो फार्स्ट आरो बेनो मामोन लास्टनिया बेनो लास्ट गभर्नर अफ बेंगल जाबाय आरो बेनो फार्स्ट गभर्नर जेनेरेल अफ बेंगल जाबाय आरो सो इन्टारेस्टिं बेयो बेखौ गोसोआव लाखिनांगोन दा थांनोसै 8आव मा दङ 8आव बे आयेननि गेजेरजों गाहाय रायजो बेंगिरिखौ हेफाजाब होनो थाखाय साब्रै सोद्रोमानि मोनसे मावफुं आफाद मोनसेयानो मोननाय जादों न'निया मोनसेल' जानांगौ बियो मोनसे मावफुं आफाद एक्जिकिउटिभ काउन्सिल दानाय जादोंमोन रायजो बेंगिरिखौ हेफाजाब होनो थाखाय रायजो बेंगिरिखौ माने गाहाय गभर्नर जेनेरेलखौ हेफाजाब होनो थाखाय मोनसे 4 मेम्बार एक्जिकिउटिभ माने साब्रै सोद्रोमा गोनां मोनसे मावफुं आफाद दानाय जादोंमोन रेगुलेटिं एक्टनि हेफाजाबजोंनो गोसो लाखिथारनांगौ बिराद इम्पर्टेन्ट दाना 9 नाम्बाराव 9 नाम्बारा मा दं 9 नाम्बारा जाबाय कोड अफ डिरेक्टरनि खामानि मावनायनि समाव खामानि मावनायनि समगान्थिखौ 1 टार्म बोसोरनिफ्राय 1 बोसोरनिफ्राय 4 बोसोरसिम फोलावनाय जादोंमोन कोड अफ डिरेक्टरा मोनसे ब्रिटिश सरकारनि मोनसे आफाद जाय ब्रिटिश सरकारा माने भारतखौ सामलायनो थाखाय बे आफादखौ दादोंमोन बे आफादनि समगान्थिया माने टाइम डिउरेसना बेसेबांमोन 1 बोसोरमोन बे 1 बोसोरखौ बारायनानै 4 बोसोर खालामना होयो बे रेगुलेटिं एक्टनि हेफाजाबजों दा 10 नाम्बार पइन्टआव मा दङ जेनेबा बे आयेना कम्पानिनि मावख'फोरा फैसा लानानै खामानि मावनाय बे आयेननि हाबाफोरखौ बन्द खालामदोंमोन माने कारापसनखौ बियो प्रिभेन्सन खालामदोंमोन आरो बे आयेननि उनाव रावबो कम्पानिनि एमप्लयिसफोरा माने भिथि जानो हायाखैमोन फैसा लानानै खामानि मावनो हायाखैमोन सो भेरि इन्टारेस्टिं आरो बिराद इम्पर्टेन्ट सो बेयो जाबाय रेगुलेटिं एक्टनि प्रोभिजन्स आरो बेकग्राउन्ड आरो माखासे मिथिनो लागा पइन्ट्सफोर जों दाना नायनोसै बिनि उनाव दङ नोंथांमोना सिलेबास नाला सिलेबासाव दङ रेगुलेटिं एक्टनि उनाव पिच इन्डिया एक्ट माने पिटनि भारतारि आयेन 1784 जों दाना बेयाव मा मिथिनांगोन बे आयेना माब्ला जादोंमोन सोर खालामदोंमोन मानो खालामदोंमोन सो बे आयेननि गेजेरजों मा खामानि मावनो थाखाय नाजानाय थांखि लानाय जादोंमोन बेखिनि बाथ्राखौ जोंना थख' नायलांलायनोसै मोनसेबो गारलाङा जोङो नायलांसै दाना 1 नाम्बार थाङो जोङो 1 नाम्बाराव मा बियो बै समनि ब्रिटिशनि गाहाय मन्थ्रि उइलियाम पिटनि मुङै बे आयेननि मुंखौ दोननाय जादोंमोन दा नोंथांमोना कनफिउज जानो हानाय मा पिच इन्डिया एक्टलै बिलाय होननानै पिट माने मा जानो हानाय सो पिट माने जाबाय सासे इसोरनि गाहाय मन्थ्रिनि नाम उइलियाम पिटनिफ्राय जोङो बिनि उपाधिखौ लानाय जादों पिटनिया बेनिखायनो जोङो पिटनि आयेन बियो 1784 मायथाइनि पिटनि भारतारि आयेन पिच इन्डिया एक्ट 1784 सो बियो पिट बै समनि ब्रिटिशनि गाहाय मन्थ्रि दे मोन लाखि बै समनि ब्रिटिशनि गाहाय मन्थ्रि उइलियाम पिटनि मुङै बे आयेननि मुंखौ लाखिनाय जादों नाम्बार 2 आव दङ बे आयेनखौ ईस्ट इन्डिया कम्पानिनि आयेन 1784 होननानैबो मिथिनाय जायो बेखौ मा बुंनाय जायो ईस्ट इन्डिया कम्पानि एक्ट 1784 होनना बुंनाय जायो बेखौ पिच इन्डिया एक्टखौ मा होनना बुंनाय जायो ईस्ट इन्डिया कम्पानि आयेन 1784 माने ईस्ट इन्डिया कम्पानि एक्ट 1784 होननानैबो बुंनाय जायो माखो पिच इन्डिया एक्टखौ माब्ला जादोंमोन 1784 गोसोआव लाखि भेरि इन्टारेस्टिं दा नायनोसै 3 नाम्बार 1700 बे आयेना मानो जादोंमोन नाय पिच इन्डिया एक्टआ मानो जादोंमोन रेगुलेटिं एक्ट थासेयावबो पिच इन्डिया एक्टखौ मानो गोदानै लाफिननो गोनां जादोंमोन रेगुलेटिं एक्टआथ' दङमोन बानायबायमोन 1773 मायथाइयाव आरो मानो 1784 मायथाइयाव पिच इन्डिया एक्टखौ लाबोनो गोनां जाखो बेनि कारना जाबाय मा 1773 मायथाइनि रेगुलेटिं एक्टनि मावफुंनो हायै खामानिफोरखौ आरो खहा जालांनायफोरखौ सुस्रांनो थाखाय पिटनि भारतारि आयेन माने पिच इन्डिया एक्ट 1784 खौ खालामनाय जादोंमोन थारमाने नैबे 1773 नि रेगुलेटिं एक्ट बे एक्टजों जा खामानिखौ मावनो होननानै थांखि आजावनाय जादोंमोन बै थांखिफोरखौ माने नांगौ बायदियै 1773 नि रेगुलेटिं एक्टनि हेफाजाबजों मावजोबनो हायाखैमोन दा बेनिखायनो रेगुलेटिं एक्टआ जिहेतु खामानिफोरखौ मावनो हायाखैमोन बेनिखायनो मोनसे गोदान आयेन बानायफिननाय जाबाय बे जाबाय मा पिच इन्डिया एक्ट सरकार सालायबानो आयेनफ्रा बेलेग जायो नालाय आरो सरकारा सालायबाय नालाय बिसिनियाबो पिच इन्डिया माबाया फैबाय उइलियाम पिटआ फैबाय स उइलियाम पिटआ रेगुलेटिं एक्टखौ माने बिखौ खामानि मावालासिनो खामानि मावनो हायैखौ नुनानै गुबुन मोनसे आयेन बानायफिनबाय आरो बे जाबाय पिच इन्डिया एक्ट दा 4 नाम्बाराव बे आयेननि हेफाजाबजों ब्रिटिश ईस्ट इन्डिया कम्पानि
ब्रिटिश ईस्ट इंडिया कम्पानीखौ ब्रिटिश सरकारनि आखायाव लाबोनाय जादोंमोन नै भेरि इन्टारेस्टिं दाना मा होनोमोन रेगुलेटिं एक्टनि थ्रुयैदि ब्रिटिश सरकारा ब्रिटिश गभर्नमेन्टआ ईस्ट इंडिया कम्पानीखौ सामलाय हरदोंमोन किन्तु आखायाव लांथ'नो हायाखैमोन ओरैनो जास्ट मेनेज रेगुलेट खालाम हरदोंमोन आरो किन्तु दानिया मा खालामबाय पिच इंडिया एक्टनि गेजेरजों ब्रिटिश सरकारा एकदम माने कम्पानिनि नै ईस्ट इंडिया कम्पानी गासै खामानिफोरखौनो बिसोरो ब्रिटिश गभर्नमेन्टआ गावसोरनि आखायाव लानानै थांबाय थारमाने किन्तु रेगुलेटिं एक्टआव हाद्रायाखैमोन किन्तु मा नै पिच इंडिया एक्टनि हेफाजाबजों बिसोरो ईस्ट इंडिया कम्पानीनि गासै खामानिखौ पावार एन्ड फांसनखौ बिसोरो गावसोरनि आखायाव लानानै थांजोबो तारमाने ब्रिटिश सरकारा बारा फोथायना लानो हायाखै जे ईस्ट इंडिया कम्पानीनि आखायाव एगारना होयोबा हयतो भारतखौ बारा गोबाव शासन खालामनो हायाबो जानो हानाय बे बाथ्राखौ बिसोरो गिनाय मोनदोंमोन बेनिखायनो ब्रिटिश सरकारानो डाइरेक्ट सामलाय हरदों डाइरेक्ट माने ईस्ट इंडिया कम्पानीनि खामानिफोरखौ आखायाव लाजोबदोंमोन आरो बिसोरखौ आन्दाराव लाना फै गागासिनि खुंथायनि आन्दाराव लाना फैदोंमोन ईस्ट इंडिया कम्पानीनि खुंथायखौ दा थांसै 5 नाम्बाराव मा दङ जाउनाव जर'खा सरकार जादोंमोन माने दुवेल जर'खा मोनसे जरा सरकार जादोंमन दुवेल कन्ट्रोल और जॉइंट गभर्नमेन्ट एबा जिहेतु ईस्ट इंडिया कम्पानीनि पावार एन्ड फांसनखौ एबा गासै गोहोन खामानिखौ गावसोरनि ब्रिटिश गभर्नमेन्टआ गावसोरनि आखायाव लांबाय बेनिखायनो बिनि जाहोनाव मा मोननै दुवेल कन्ट्रोल सोमजिदोंमोन तारमाने दुवेल कन्ट्रोला बेनो ब्रिटिश गभर्नमेन्टआ ईस्ट इंडिया कम्पानीखौ रेगुलेट खालामहरो सामलायहरो आरो ईस्ट इंडिया कम्पानीया भारतनि खायसे गावसोरनि कन्ट्रोलाव थानाय जायगाफोरखौ सामलायो बेनिखायनो बियो मा रेगुलेटिं पिच इंडिया एक्टखौ बानायनाय लोगो मा जादोंमोन भारतआव दुवेल गभर्नमेन्ट एबा दुवेल कन्ट्रोल सोमजिदोंमोन तारमाने जॉइंट गभर्नमेन्ट एबा दुवेल कन्ट्रोलनि खान्थि जर'खा सरकारनि खान्थिया जाखांदोंमोन भारतआव दा थांसै जोङो नेक्स्ट दुवेल गभर्नमेन्टखौ लाखि दुवेल गभर्नमेन्ट एबा जॉइंट गभर्नमेन्टआ सोरनि माबे एक्टनि माबे आयेननि जोहै जादोंमोन पिच इंडिया एक्ट माब्ला जादोंमोन मिथिखा 1784 नि जितु पिच इंडिया एक्ट बिनि गेजेरजों जादोंमोन दाना 6 नम्बरा मा कम्पानीखौ कोर्ट अफ नै मिथिखा कम्पानीखौ कोर्ट अफ डिरेक्टर्सआ सालायदोंमोन आरो ब्रिटिश सरकारखौ बोर्ड अफ कन्ट्रोला थान्दै महरै सामलायदोंमोन दाना बेयाव दुवेल गभर्नमेन्टनि बाथ्रा बुंदों नालाय दुवेल गभर्नमेन्टआ बिनो कम्पानीखौ रेगुलेट खालामनो थाखाय कम्पानीखौ सामलायनो थाखाय ब्रिटिश गभर्नमेन्टआ मोनसे आफाद दादोंमोन बे जाबाय मा कोर्ट अफ डिरेक्टर्सआ मोनसे सामलाय आफाद जाबाय आरो मा खालामबाय दाना ब्रिटिश सरकारखौ बोर्ड अफ कन्ट्रोला दाना ब्रिटिश सरकार दानिया कम्पानीखौ बोर्ड अफ कन्ट्रोला थान्दै महरै सालायदोंमोन ब्रिटिश सरकारखौ दाना ब्रिटिश सरकारखौ कम्पानीखौ सामलायनो थाखाय दै बागरदां एसे भुल जादों नै कम्पानीखौ सामलायनो थाखाय मोनसे आफाद दानाय जादोंमोन बे जाबाय मा कोर्ट अफ डिरेक्टर्स बेनिफ्राय दानिया कम्पानीखौ डिरेक्टर सामलायदोंमोन आरो दानिया ब्रिटिश सरकारखौ सोर सालायदोंमोन ब्रिटिश सरकारखौ सोर सामलायदोंमोन मोनसे कमिटि दाना दंमोन बे कमिटिया जाबाय बोर्ड अफ कन्ट्रोल सो बोर्ड अफ कन्ट्रोला ब्रिटिश सरकारनि थान्दै महरै बोर्ड अफ कन्ट्रोला तारमाने मा खालामदोंमोन बियो ब्रिटिश सरकारनि थान्दै महरै नै कम्पानीखौ सालायहरदोंमोन आरो नै कम्पानीखौ सोर सालायदोंमोन नै कोर्ट अफ डिरेक्टरा सालायदोंमोन तारमाने सो बिनिखौनो बुंदों जॉइंट गभर्नमेन्ट एबा दुवेल कन्ट्रोल होननानै बुंदों आरो खनसे बुंदों आङो नोंथांमोना बुजि मोनाखैबो जानानै नै कम्पानीखौ सामलायनो थाखाय मोनसे कमिटि दाना होदोंमोन आरो बेखौनो बुङो कोर्ट अफ डिरेक्टर्स दाना नै ब्रिटिश सरकारनि खामानिखौ मावनो थाखाय मोनसे कमिटि दाना होदोंमोन बे जाबाय बोर्ड अफ कन्ट्रोल सो मोननै कन्ट्रोलार जाबाय निया कोर्ट अफ डिरेक्टर्स आरो बोर्ड अफ कन्ट्रोल बेनिखायनो मा बुंदोंमोन बे पिच इंडिया एक्टनि गेजेरजों नै दुवेल कन्ट्रोल जितु सिस्टेम दुवेल जॉइंट गभर्नमेन्ट बे जॉइंट गभर्नमेन्टआ क्रिएट जादोंमोन मा आयेननि गेजेरजों पिच इंडिया एक्टनि गेजेरजों जादोंमोन सो भेरि इन्टारेस्टिं आरो मिथिनो लागा बाथ्रा आरो मिथिखानांगोन एग्जामाव फैयो दा थांसै 7 नाम्बार पइन्ट्सआव लिरदों बोर्ड अफ कन्ट्रोलखौ राजखान्थियारि खामानिफोरखौ सामलायनो दानाय जादोंमोन बोर्ड अफ कन्ट्रोला मा खामानि मावोमोन पलिटिकल एफेयार्स ओनलि पलिटिकल रिलेटेड एक्टिभिटिज आरो पावार एन्ड फांसनखौ बोर्ड अफ कन्ट्रोला मावदोंमोन तारमाने पलिटिकल रिलेटेड मेटारफोरखौ किन्तु कमार्शियल माबा माबि बेफोरखौ मावाखैमोन दाना नाम्बार 7 नै नाम्बार 7आ मोननै जालायबाय आंना नैबेबो नाम्बार 7 नैबेबो नाम्बार 7 नैखौ 8 ना हमना लादो नैबे नाम्बार 8 जाथों बे नाम्बार 8 जासिगोन नाम्बार 8आव गाहाय रायजो बेंगिरि मावफुं आफाद सोद्रोमाफोरखौ साब्रैनिफ्राय साथाम खालामनाय जादोंमोन
दहायदि जोङो जेब्ला रेगुलेटिं एक्ट 7073 फरायबाय थादोंमोन रेगुलेटिं एक्ट 7073 फरायनायाव जों मोनसे बाथ्रा मोनदोंमोन गाहाय रायजो बेंगिरिखौ हेफाजाब खालामनो थाखाय साब्रै मेम्बार गोनां मोनसे मावफुं आफाद दानाय जादोंमोन होननानै मोनबोआखैमोन होनबा दाना बै आफादखौ जितु 4 मेम्बार एक्जिक्यूटिव काउन्सिल बे 4 मेम्बार एक्जिक्यूटिव काउन्सिलखौ 4 मेम्बारखौ साथामल' मेम्बार खालामना होनाय जायो पिच इंडिया एक्टनि गेजेरजोंनो सोद्रोमाफोरखौ साब्रैनिफ्राय साथाम खालामना होयो थारमाने सासेखौ बोखारनानै साथामल' मोनसे 3 मेम्बार कमिटि खालामना होबाय आरो पिच इंडिया एक्टआ 4 मेम्बार कमिटिखौनो रेगुलेटिं एक्टनि थ्रुयै दानायखौ दाना जोङो नैबे 9 जानांगोन होनबा 9 नाम्बारखौ कलकाता दै सिगां कलकाता होनना बुङोमोन दासो कलकाता रायजोनो बांसिन गोहो होनाय जादोंमोन बम्बे आरो माद्रासनि हाबा आरो गोहोफोरखौ खमायना होनाय जादोंमोन दहायबो मोनदों जों बेखौ बेयावबो सोलिदों आरो पिच इंडिया एक्टआवबो बे एखे थादों आरो बम्बे आरो नै बम्बे प्रेसिडेन्सि माद्रास प्रेसिडेन्सिनि पावार एन्ड फांसनखौ खमायनानै बांसिन पावारखौ नै कलकाता प्रेसिडेन्सिनो होनाय जादोंमोन आरो सो इन्टारेस्टिं दाना बेखिनियानो जों कुइसन सावरायगोन बेनि उनाव नैबे मोनसे डक्ट्रिन अफ लेप्स दङ बेनि उनाव जोङो जायखिजाया नै गासै जोङो आयेनफोरखौ फरायखांनायनि उनाव बे भिडिअनि उनाव जोङो बरिया माने कुइसन माबायदि कुइसन फैथाव बे कुइसननि सोमोन्दै जोङो थरलि सावरायगोन दा थांसै डक्ट्रिन अफ लेप्स भेरि फेमास नैबे मोनसे खान्थि दे नैबे आयेन खान्थि आरो आयेन होनना बुंनांगोन बेखौ डक्ट्रिन अफ लेप्स एक्ट बे मोनसे आयेन स' बे डक्ट्रिन अफ लेप्सआ जाबाय ब्रिटिश खुंथायनि बिराद गिदिर मोनसे खान्थि बियो बे खान्थिनि गेजेरजों गोबां भारतारि मानसिफोरखौ भारतारि राजाफोरखौ ब्रिटिशआ थारमाने इनाय खानायै मोनथाय खोमानानै होदोंमोन डिप्राइभ खालामदोंमोन बे खान्थिनि गेजेरजों दाना जोङो नायनि माथो दोङो बेयाव फारि नायलांनि जोङो बे खान्थिया भारतनि रायजो बेंगिरि लर्ड डेलहाउसीनि खुंथायनि समाव जादोंमोन दै गोसोआव लाखि बेखौ डक्ट्रिन अफ लेप्स खान्थिया सोर रायजो बेंगिरिनि समाव जादोंमोन अब्लाना नोंथांनि एन्सारा जागोन नैबे लर्ड डेलहाउसीया बिराद गाज्रि मानसिमोन बे साला फाल्टुआ स' बियो बे लर्ड डेलहाउसीयानो डक्ट्रिन अफ लेप्स बे बानायाखै खिन्थु बेनि समाव लर्ड डेलहाउसीया बे खान्थिखौ बानायाखै दै खिन्थु लर्ड डेलहाउसीनि खुंथायनि समाव बे डक्ट्रिन अफ लेप्स खान्थिखौ बानायनाय जादोंमोन स' भेरि इन्टारेस्टिं गोसोआव लाखिथारनांगोन बेखौ डक्ट्रिन अफ लेप्स खान्थिखौ सोर बानायदोंमोन लर्ड डेलहाउसीया दाना बेयाव मा दङ जोङो नायलांनि 2 नाम्बार बे खान्थिनि बायदिब्ला ब्रिटिश इस्ट इन्डिया कम्पानिजों थोंजों एबा खेंसालियायै सामलायजानाय माबा राजानि रायजोआव जुदि राजाया सासेबो फिसाज्ला थायाबा बे राजानि रायजोखौ बियो राजाया थैना थांनायनि उनाव आरो थैनाय लोगो लोगोनो हारसिंनो माने अट'मेटिकेलि कम्पानिनि खुंथायनि सिङाव थांगोन थारमाने नै लिरनाया बुजि मोनथावथाव जादोंना जायाखै आङो बारा मिथिया आं बुजायनानै होनि थारमाने बे आयेननि गेजेरजों ब्रिटिशफोरा जा प्रिन्सलि स्टेटफोरखौ जा ओनसोलफोरखौ खुंदोंमोन बिसोरनि खाखनाव बिसोरनि सासनाव ब्रिटिशफोरनि सासनाव जाय ओनसोलफोरा खुंजादोंमोन बै ओनसोलफोरनि राजाफोरा जुदि सासेबो फिसाज्ला गैयाब्ला सासेबो उनमोनगिरि गैयाब्ला बे राजाया थैना थांनायनि उनाव बे राजानि खुंथायनि जितु बे राजानि रायजोखौ थारमाने बिनि बाय बाहागिया रावबो सासन खालामनो हाया आरो बिनि रायजोआ बे राजाया थैनाय लोगो लोगोनो मा जागोन ब्रिटिशनि खुंथायनि आखायाव हारसिंनो अट'मेटिकेलि माने कुनु टार्म्स एन्ड कन्डिशन गैयालाबालासिनो बे राजानि रायजोआ ब्रिटिशनि खुंथायनि सिङाव थांगोन थारमाने बे बाथ्राखौनो मख'नाय दङमोन नैबे डक्ट्रिन अफ लेप्स खान्थियाव आरो खनसे बुंदों आङो बुङाबाबो जागोन बुजि मोनखाबाय नोंदां जायखिजाया राजानि फिसाज्लाफोर गैयाबाथाय बे राजानि रायजोआ थैनाय लोगो लोगो बे राजानि रायजोआ ब्रिटिशनि आखायाव थाङोमोन थारमाने जेबो नियम निति गैयालाबासिनो हारसिंनो अट'मेटिकेलि बियो आन्डार द कन्ट्रल अफ ब्रिटिश गभर्नमेन्टनि सिङाव जायोमोन आरो बियो 3 नाम्बार नाय ब्रिटिशनि खुंथायनि सिमाखौ फेहेरनो बे खान्थिखौ बानायनाय जादोंमोन फर द एक्सपानसन अफ द ब्रिटिश जुरिसडिक्सन दिस एक्ट वाज फर्मुलेटेड माने ब्रिटिशनि खुंथायखौ सासननि खुंथायखौ बारायनो थाखाय बे डक्ट्रिन अफ लेप्सखौ बानायनाय जादोंमोन नङा होमबा बानायनाय जाया होमबा सोरबा राजाया फिसाज्ला गैयै राजाया थैयोबाथाय बिनि रायजोखौ लोगो लोगोनो माने गावसोर दखल खालामना लाबाय आरो सोरबा राजाया फिसाज्ला गैयाबाथाय कुनु बाय बाहागि बिनि बिदानि फिसाज्लाफोराबो बे राजानि उन मोनथायगिरि जानो हायामोन आरो बे राजाया गावनो फिसाज्लाथार गैयाबाथाय एडप्ट खालामनाय सोरबा खांनाय फिसाज्लायाबो
सोरबा खांना लादोबा बै राजाया हमना ला फिसाज्ला खासे खांनानै लादो आरो गावहा फिसाज्ला गैया अब्लाबो खिन्थु नाथाय बै खांजानाय फिसाज्लाया बै राजानि सम्पति आरो बै राजानि रायजोखौ मोननाय नङामोन बेखौ डाइरेक्ट माने ब्रिटिशफोरा गावसोरनि आखायाव लाङोमोन बे खान्थिनि गेजेरजों नाथाय लर्ड डेलहाउसीआ रायजो बेंगिरि जानायनि सिगाङावनो ईस्ट इंडिया कम्पानिया कितुर रायजोखौ गावसोरनि खुंथायनि सिङाव सरजाबदोंमोन बेनिखायनो नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों बे जितु डक्ट्रिन अफ लेप्स खान्थिखौ लर्ड डेलहाउसीआ बानायाखैमोन थारमाने लर्ड डेलहाउसीआ गभर्नर जेनेरेल गाहाय रायजो बेंगिरि जानायनि सिगाङावनो डक्ट्रिन अफ लेप्सआ दोंखायोमोनबाबो मा बे खामानिया बे एका माने कुनु खामानि बारा खामानि फायाखैमोन आरो जेब्ला बियो जेब्ला लर्ड डेलहाउसीआ गभर्नर जेनेरेल जाबाय गभर्नर जेनेरेल जानायनि उनावसो थारमाने बे डक्ट्रिन अफ लेप्सखौ गोबां खामानियाव बाहायदोंमोन आरो ब्रिटिश गभर्नमेन्टआ बेनो जाबाय 5 नम्बर बे खान्थिनि हेफाजाबजों ब्रिटिश ईस्ट इंडिया कम्पानिया गाहायनि जायगाफोरखौ गावसोरनि खुंथायनि सिङाव सरजाबदोंमोन दाना फैनाय जयपुर 1849 सम्बलपुर 1849 उदयपुर 1852 झांसी 1853 नागपुर 1854 सो बे जायगाफोरखौ कुइसन फैयो परीक्षायाव गोबां परीक्षायाव कुइसन फैयो गाहायनि माबे जायगाफोरखौ ब्रिटिश गभर्नमेन्टआ डक्ट्रिन अफ लेप्सनि गेजेरजों गावसोरनि खुंथायनि सिङाव लांदोंमोन ओरैबायदि कुइसन फैयो नोंथांमोना गोसोआव लाखि जयपुर सम्बलपुर उदयपुर सब पुरपुर मोनथामा साननै मोनथामा जयपुर सम्बलपुर उदयपुर ओमफ्राय झांसी आरो नागपुर मोनब्रै पुर दङ बेयाव जेमान पुर दङ बेखौनो गोसोआव लाखि बे पुर थानायफोरखौ नै मोनब्रै पुर थानायफोरखौ नै जयपुर सम्बलपुर उदयपुर आरो नागपुर बे मोनब्रै पुर थानाय आरो नै मोनसे सी झांसी सो बे मोनबा जायगाखौ डक्ट्रिन अफ लेप्सनि गेजेरजों ब्रिटिश सरकारा गावसोरनि खुंथायनि सिङाव लांदोंमन सो क्वेश्चन फैयो गाहायनि बबे जायगाखौ ब्रिटिश सरकारा डक्ट्रिन अफ लेप्सनि गेजेरजों गावसोरनि खुंथायनि सिङाव लांदोंमोन होननाय फैयो क्वेश्चन नङाबा फैयो आरो नैबायदि क्वेश्चन फैयो झांसीखौ डक्ट्रिन अफ लेप्सनि गेजेरजों ब्रिटिश सरकारा मा मायथायाव गावसोरनि खुंथायनि सिङाव लांदोंमोन बेबायदि क्वेश्चन फैयो सो जायखिजाया गोसोआव लाखि कुइसना जायखिजाया रोखोमनि जागोन नोंथाङा बे बाथ्राफोरखौ गोसोआव लाखिबानो जायखिजाया कुइसन सोंबानो नोंथांमोना एन्सार होनो हागोन पॉइंट नेक्स्ट पॉइंटआ जाबाय नेक्स्ट पॉइंटआ जाबाय गोबां एसे गिदिर खालामना लानि दाना नायदो नैया 6 नम्बर गोबां भारतारि रायजोफोरा गावखुंथाय गोहोखौ गोबां भारतारि रायजोफोरा एसे गोरोन्थि जादोंदां फरायजोबनि गोबां भारतारि रायजोफोरा गावखुंथाय गोहोखौ बे खान्थिनि जोहै खोमाना लानांदोंमोन यस आरो ब्रिटिश रायजोनि बाहागो जाहैनांदोंमोन सो भेरि इन्टारेस्टिं बे पॉइंटआ जेबो बुंनो गोनां गैया बेयाव सो डक्ट्रिन अफ लेप्सनि गेजेरजों गोबां भारतनि राजाफोरा गोबां रायजोफोरखौ माने बे डक्ट्रिन अफ लेप्सनि थाखाय खोमाना लानो जादोंमोन आरो ब्रिटिशआ गोबां भारतनि खुंथायफोरखौ रायजोफोरखौ बे आयेननि गेजेरजों बे खान्थिनि गेजेरजों गावसोरनि खुंथायाव लाना थांदोंमोन 3 नम्बराव दङ बे खान्थिया भारतारि गोबां रायजोफोरनि सोमावसारनाय लाबोदोंमोन बेखौबो गोसोआव लाखिथार जे डक्ट्रिन अफ लेप्सनि थाखायनो डक्ट्रिन अफ लेप्सआ जितु 1857 मायथाइनि गिदिरसिन सान्थ्रि बिग्रायनाय उदांस्रिनि सान्थ्रि बिग्रायनाय बे उदांस्रि सान्थ्रि बिग्रायनायनिबो मोनसे गोबां जाहोनफोरनि मोनसे जाहोन गोसोआव लाखिथारनांगोन बेखौ माने डक्ट्रिन अफ लेप्सनि गेजेरजों गोबां मानसिफोरा माने भारतनि राजा महाराजा आरो गोबां इन्टेलेक्चुवेलफोरा गोबां रागा जोंदोंमोन ब्रिटिशफोरखौ रागा जोंदोंमोन आरो ब्रिटिशनि हेंथायै दावहा नांनो थाखाय माने बिग्रायखांनो थाखाय अर सुना होदोंमोन बे मोनसे आयेनाबो भारतारिफोरखौ थांनोसै नेक्स्टआव 8 नम्बराव बेयो नैनिखायनो लिरदां नैयाव 9 नम्बराव बेयो 1852 मायथाइनि सान्थ्रि बिग्रायनायनिबो मोनसे जाहोन थारमाने सान्थ्रि बिग्रायनायनि जाहोना डक्ट्रिन अफ लेप्सनि गेजेरजों भारतनि गोबां रायजोफोरखौ गावसोरनि खुंथायाव लांनायाबो मोनसे बिराद गिदिर जाहोन थारमाने सान्थ्रि बिग्रायनाय जानायनि सो भेरि इम्पर्टेन्ट आरो इन्टारेस्टिं थांनोसै जों